धेमाजि जिल्लायाव 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जागायबाय। धेमाजि जिल्ला एबसुनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जागायबाय। धेमाजि जिल्ला जनाय माइदांस्रि गामिनि गेलेग्रा फोथाराव जिल्ला एबसुनि बानजायनायाव आरो जनाय दखरा एबसुनि हेफाजाबाव 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ जागायजेनबाय। धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अजय खाख्लारि बिथांनि दैदेननायाव बड'फानि सावगारियाव बिबार बावजिनो धेमाजि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि उदां बि बड'सा बिथाङा बे हाबाफारियावनो जोलुर गेलेनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथाङा आलासि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि देग्लायनि 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ मोनथाम जन राननानै गेलेहोनाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो धेमाजि जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि गसाइ नार्जारि, गेलेमु नेहाथारि मथुराज मुसाहारि, नेहाथारि मन्थु बर', थुनलाइ नेहाथारि गायदां बसुमतारी आरो मोननै दखरा एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो दैदेनगिरि बिथांमोना मैखोमै बाहागो लानानै जाफुंसार जाहैयो। दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखिनि बिथा खालामनानै 13 बोसोरनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जागायजेनबाय। दा बिथांमोना बेयाव मोनथाम जन बानायनानै बे गेलेनाय बादायलायनायखौ दिनैनिफ्राय जागायदों। दा बेवहाय गिबि जागायनाय हाबाफारियाव आं बेयाव बाहागो लाफैदों। दा बेवहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा जे गेलेगिरि फंबायमोना जोबोद मोजाङै बाहागो लादों। आसा खालामदों फैबाय थानाय समाव जे बे फंबायमोननि गेलेनाया आरो साबसिननिफ्राय साबसिन जागोन बेखौ जों मिजिंथिदों। दा बेबायदिनो जोङो आरो आन्सलिक कम्पिटिसन जाखांनायनि उनाव बिनि उनाव जोङो जिल्ला लेभेलाव जिल्लाया मोनसे टिम सेलेक्सन खालामो। बे जिल्लानि टिमा मिरुनि जि बादायनाय गेलेनाय जागोन। दा बेवहाय मिरुआव बाहागो लायगोन। दा बेनिफ्रायनो जों दिनै गुबुन गुबुन आन्सलिकनिफ्राय जे गेलेगिरि बासिख'नाय हाबाफारि बेनि सोलिगासिनो दङ।